बरिया लगायबाय आरोखि ना नै बाय हनै बेहेर हाफ्रानो हाद्रासखौ फुनबाय आरोखि ना थुथुर हालौनानै बिदि आरोखि जोंना थाइजौ खनग्राबो रेडिखा आरोना नोंथांमोनखौहाय आंनि एस अफिसियेल इउटुब चेनेलावहाय बरायनाय जाबाय आरोखि ना माने जोङो थांगासिनो दं दा हाग्राबारियाव आंजों दं नै जोंहा माबा दं डिके लाल फंबाय दं जोंहा ओमफ्राय आरो हरै उनाव दं जोंहा थेफारायान आरोखि ना बिदि आरोखि ओमफ्राय जोङो ओरै हाग्राबारियाव हाबहैनो नागिरदों एसे माने हाग्राबारियाव हाबैया गोबावसैमोन आरोखि ना दा औवा सिंजों बारस'दों जोङो नै थाबायगासिनो दं आरोखि ना टाइमाबो 12थाबावसो ओरैबायदि सान्दुंखा आरोना बा थिखा थिखि मोनलायनाय बोरैबा दलद थाबाथाय खर'खौनो बोरैबा मोनलायथारो आरोखि ना नै सान्दुंआबो सिदा दं बिदि आरोखि ना जोंनि जायगा माने हादान होनो आरोखि ना बेखौ हादान माने ओरैनो दंफां लाइफां गोनां आरोखि बिदि आरोखि आबाद मावग्रा माग्रा माने थाग्रा नङा आरोखि ना जोङो थांगासिनो दं मालाय औवा गायजोब्बाय नै गायना लाजोब्बाय बिदि ओरै नै बिदिनो लांदां दंबायो जों मै होग्रा आरोखि ना मैयाबो ओरैबायदि मोनखायो गं गोनां गोलाव गोलाव गोनांखौ बिदि आरोखि 19 केजि 20 केजि जानाय बियो बिदि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना जों हाग्रामा लायनो थांदों होनबा नायलांबाय थाबानो जाबाय होनबासो मिथिगोन ना लामाफ्रा गोगोमखा आरोना गङै गङै साफानांगौ नै माने आमोखा थाग्रा नुखायो आरोखि बेबायदि मोनसै जोंना बुस्थुआ दंना गैया आसिना नाय माथो रदों बुरजा नायसानोसै गथाय किल' नायसानोसै नाहि आया रे बे मार जाखो जोङो नैबाव होदोंमोन आरोखि ना ओइ आथिङाव गासोमबा डाइरेक्ट थे जाखायोमोन नै बिदि आरोखि क्लास लानाया बिसोर दाउआनो बिगुरसो अलदरा गाफाय लानोसो गारलाङो आरोखि ना जोङो अलदरजोबनो आरोखि बरिया अलदरा जाथाव गारोना बेसेबांबा गिदिर गिदिर खानो जों लांला आरोखि ना गाफायनासो गालाङो बिदिखौ बिदि आरोखि अलदरजोब नै लामाफ्रा गोगोमसो आरोखि ना ओरैबा ओरै एरसोनांगौ नै बिसोर एरसोगासिनो दङ आंबो एरसोदों आरोखि ना बरिया एरसोनांगौ जायगाफ्रा गोगोमखा आरोना गोजौगायनो फैनोसै ओरै गाहाय गोजौ जालायगोन ओंखारलाय गाखाय आरोखि ना ओमफ्राय हाग्रानि औवाजोब आरोखि ना बे बिदि आरोखि खतरनाकसो जायगाया हाग्रा सिंथाराव जोङो थाबायगासिनो आरोना ओरै होलांसै नै बिजों एसेयावबो सासे सिङाव आरो बेलाय मा जिनिस होनाखै मा थिनसारामोन बेलाय दंफांआ बेरायनाय आरोखि ना हाग्रा सिं बेरायगासिनो दं मेंबाय माने नांगौखौ मोनासै आरोखि ना ओमफ्राय ओरै दाउ साना फैबाय जोङो दाउमासार ना मा होनो बिदियाव हाग्रानि दाउ आरोखि ना बिदि मा नाङो नायनोसै गाबोन होमबालाय जोङो थांबाय आरोखि ना माने ओरै फैफिनबाय नै दहायनिजों होमबालाय आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै माने बोथोराबो जा गरम नोंथांमोननिजों गरम मोनग्रा नङा कमेन्टआव खोन्थाहरदो आरोखि ना ओमफ्राय जोंनिजों ओरैबायदि जागासिनो दं माने देग्लाय माइखौ गायनो मोनगोन ना मोना बेखौ सन्देह'सो दं आरोखि अखा गैया मा गैया बिदि आरोखि अखाया हानो रोंला आरो गरमाबो ओरैबायदि जाबायना माने फुख्रिनि दैफ्रानो रानजोब्बाय देग्लाय आसरित 12 मास दै साराफ्रानो रानला जोब्बाय बेबायदि आरोखि माने बेहेर हाफ्रानो मोसौजों हालेवजानाय बा ट्रेक्टरजों हालेवजानाय जाबाय आरोखि ना फेनास हाग्रा बिदि जाबाय जोंनिजों ओरैबायदि नोंथांमोननिजों माबायदि खोन्थाहरदो आरोखि ना सिटुवेसनफ्रा स' होमबालाय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय दे थेंकिउ बाय बाय थाइजौ जानोसैलाय गोथावनो आरोखि ना जोंना ओरै मानसिनि थाइजौ जाग्राफोर बिदि आरोखि गासिबो ओमफ्राय ओरै दंफां दङ माखासे बरिया जारेद थाइजौआ खावलाय गोजानो खम गोथाव जागोन बे जोंना थाइजौ खनग्राबो रेडिखा आरोना जोब्बाय दंफां दं हनै गाखोग्राया ओरै ओंखारबाय आरोखि ना दे गोरलैखानै गासिबो
बरिया लगायबाय आरोखि ना नै जानोसै गोथावनो संख्रि बानलु देबाय होबाय नै होबाय हनै बेहेर हाफ्रानो हादरसेखौ फुनबाय आरोखि ना थुथुरा लुनानै बिदि आरोखि हादरसे गुफुरा जाबाय बेहेरायानो मिथिबाय माने मोसौजोंबो हालेवजा थुथुरबो हालेवजायामोन आरोखि ना बे देग्लाय नायदो ओमफ्राय